हेलो फ्रेंड्स नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय साख्रिनि आपडेटनि भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय फुल डिटेल्स मोनजोबगोन पोस्टनि मुङा कनस्टेबल एग्जिक्यूटिव हौवासा हिनजावसा गासैबो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन दिल्ली पुलिसनि आन्डारनि जागोन बाट एसएससि नि वेबसाइटआव नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो नांगोन अनलाइनआव अलरेडि स्टार्ट जाखाबाय दिनैनिफ्राय 1 आगस्तनिफ्राय आरो बेयो 7 सेप्तेम्बरसिम थागोन 7 सेप्तेम्बरसिम थागोन माने 1 आगस्तनिफ्राय 7 सेप्तेम्बरनि गेजेराव नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो नांगोन जों एसटिफोरा जेबो फिस होनो नाङा स' डेट जुदि आनजादनि डेटखौ नायोब्ला 27 नभेम्बरनिफ्राय 14 डिसेम्बरनि गेजेराव बे आनजादा जागोन होनना बुंदों बिथांमोना अफिशियेलि स' दायो जों जुदि पोस्टखौ नायोब्ला भेकेन्सिसखौ नाय नोंथाङा डाइरेक्ट कनस्टेबल एग्जिक्यूटिव मेल हौवासाफोरनि थाखाय आनरिजार्भ खालामना दोनदों 1681 टा ओमफ्राय आरो एसटिफोरनि थाखाय 157 टा रिजार्भ खालामना दोनदों बेनि उनाव हिनजावसाफोरनिखौ नायोब्ला बेवहाय फिमेल 933 टा आनरिजार्भ खालामना दोनदों आरो 94 टा एसटिफोरनि थाखाय रिजार्भ खालामना दोनदों स' टटेल जुदि भेकेन्सिसखौ नायोब्ला 5846 टा भेकेन्सिस दङ स' गेजेरनिखौ नायोब्ला नोंथांमोननि बेवहाय एक्स सार्भिसनि सोमोन्दै सोलिदों स' एक्स सार्भिसमेननिखौ एसे इगनर खालामब्लानो जाबाय 1 आरो 4 खौ मोजाङै नायना लायोब्लानो जाबाय भेकेन्सिसआव बिनि उनाव सेलारिखौबो होदों सेलारिया 21,700 निफ्राय 69,100 मोनगोन स' बेयो बेसिक पेसो ओमफ्राय गुबुन आरो एक्सट्राबो मोनबाव नालाय बिनि उनाव जों जुदि एज लिमिटखौ नायोब्ला स' लास्टनि स' गोजौथिं थाबाय दे नोंथांमोना वेट खालामब्लानो जाबाय एज लिमिटखौ नाय नोंथांमोना इन्डिया नेसनेलिटियाथ' इन्डियान जाखानो नांखागोन ओमफ्राय एजनिफ्राय 18निफ्राय 25 इयार्सनि गेजेराव जानो नांगोन होनना बुंदों बाट जोंनि एसटिफ्रा 5 बोसोर एक्सट्रा मोनबावो स' बे हिसाबै नायोब्ला 18निफ्राय 30 इयार्सनि गेजेरावब्ला जोंनि एसटिफ्रा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन रिपिट खालामदों 18निफ्राय 30 बोसोर बैसोनि गेजेरावब्ला बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बिनि उनाव फैबाय इडुकेसन क्वालिफिकेसनखौ नायोब्ला बहा थांगोन नै बेवहाय 10+2 जानो नांगोन होनना बुंदों माने हायार सेकेन्डारि कमप्लिट जानायफ्रा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन स' बे कुइसन खालामनो हादों नोंथांमोना आं माने मेट्रिक पास आं बेखौ एप्लाइ खालामनो हागोन ना हाया होननानै कुइसन खालामोब्ला बेनि एन्सारखौ नोंथांमोना मोननाय नङा दे स' फार्स्टआवनो बेवहायनो क्लियारलि लिरना होखादों 10+2 जानो नांगोन बेवहाय स्ट्रिमखौ लिराखै माने जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे 10+2 माने हायार सेकेन्डारिखौ बुंदों आरो लोगोसे मेल केन्डिडेट्सआ हौवासाफोरा LMV जितु मटर साइकेलनि माने ड्राइभिं लाइसेन्स थानांगोन मटर साइकेल नङाबा कारनि आरो LMV जागोन लाइट मटर भेहिकेल होनना बुङोब्लाथाय LMVनि फुल फर्मआ ओमफ्राय बेवहाय हिन्जावसाफोरनि थाखाय जेबो लिराखै मेल केन्डिडेट्स मास्ट पजेसनो ड्राइभिं लाइसेन्स थानो नांखागोन हौवासाफोरना जुदि ड्राइभिं लाइसेन्स गैया नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा हाउ टु एप्लाइ माबोरै एप्लाइ खालामगोन होनना बुङोब्ला बिथांमोननि जितु अफिसियेल वेबसाइट ssc.nic.in बेहाय थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो नांगोन आरो रिपिट खालामदों हायार सेकेन्डारिजों लोगोसे ड्राइभिं लाइसेन्स थानांगोन आरो ड्राइभिं लाइसेन्सआ LMVनि जानांगोन लाइट मटर भेहिकेलनि एप्लिकेशन फिस बेवहाय जेनेरेलफ्रा 100 रुपिस होनांगोन बा जोंनि एसटिफ्रा जेबो होनाङा एसटि जानो जा बेवहाय हिन्जावसाफोराबो गोलैखायो गासैबो एसटि बाथाय बेखौ माने जेबो पेमेन्ट होनांगौनि खोथा गैया माने जेबो एग्जामिनेशन फिस होनांगौनि खोथा गैया दायो जुदि जों एग्जामिनेशन सेन्टारखौ नायोब्ला बेवहाय नै गुवाहाटी दङ डिब्रुगड़ दङ जरहाट सिलचर ओमफ्राय शिलं दङ स' नोंथांमोना खनसे नायना लायोबानो जाबाय माने आसामावनो मोनखागोन आरो एग्जामखौ होनो बांसिन गुवाहाटीफोरावनो चान्स थायो आरोना बिनि उनाव जों जुदि एग्जामा मा टाइपनि जागोन होनोब्ला कम्पिउटार बेस एग्जाम जागोन अनलाइनसो जागोन एग्जामा स' जेनेरेल नलेजनिफ्राय 50 मार्क्सनि थागोन होनना बुंदों रिजनिंनिफ्राय 25 मार्क्स जागोन निउमेरिकेल एबिलिटिनिफ्राय 15 मार्क्स जागोन आरो कम्पिउटार फान्डामेन्टेल जितु MS Word MS Excel बेफोरनिफ्राय 10 मार्क्स थागोन होनना बुंदों स' टटेल बेवहाय लिरनाय बायदिब्ला 100 टा कुइसन्स थागोन होनना बुंदों 50 60 70 80 90 110 जायो 100 टा कुइसन्स थागोन ओमफ्राय टाइमखौ होदों 90 मिनिट्सनि गेजेराव 100 टा कुइसनखौ कमप्लिट खालामनो हानांगोन बिनि उनाव फिजिकेल जागोन फिजिकेलनि थाखायबो नै गासिबो दं रेसफोरखौ दङ 1600 मिटार स' बेफोरखौ उनावसो जागोन नोंथांमोना जास्ट एग्जामखौ पास खालामना लाग्रोयोब्लानो जाबाय एग्जामनि उनाव गासिबो जागोन आरोना स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय बेवहाय आरो मोननैसो डिटेल्स दङ नोंथांमोना जुदि नांगौब्ला बे भिडिअनि डिसक्रिपसनाव आं लिंकखौ होगोन नोंथांमोना डाइरेक्ट डाउनलड खालामना लायोब्लानो जाबाय आंनि बायदिब्ला नोंथांमोना एग्जामिनेशननि थाखायसो प्रिपेयार खालामग्रोदो फिजिकेला उनाव जाखागोन ओरैनो टाइम लाखायो बिथांमोना स' माने नोंथांमोना बे भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकफोरखौ मोनगोन डाउनलड खालामना लायोब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदों लाइक खालामब्लानो जाबाय हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामब्लानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अनलाइन चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय